जों नैबे बाथौगुदि गामिनि जितु थानसालि जिंथिनो आलि दङमोन बे आलिखौ जों सिगाङावनो बिबाय थादोंमोन बेयाव बिनियावहा बिथां सारमुआ बा बिपिएफनि सारमुआ जागोन होनबाय थाबाय बा बे आलिया जाथारनायावनो दोङो मुथथे बेयाव नोंसोरो सर' साननाङा होननानै बुंबाय थाबाय बेवहा जोंबो आखा खालामबाय थाबाय दिनैसिम 15-17 बोसोर जालायलांबाय दिनैसिम नैबे आलिखौ नायफिनै बायदि खोथाखौ बुंनानै थाबाय थायो बेयाव जोंहा रायजोफोरा बहुद गोसोआ दुरबल जाना दोङो जोङो माबायदियै थांना थागोन बिथिं दैसानि थाखायबो बे रखम जाना थानायनि गेजेराव आरो आलि जितु दोंसे दोङो बेखौबो नायफिनाब्ला दिनै माबायदि सोलिना थागोन होननानै जों बहुद अखान्थि जानानै बा खान्थियाव गैया बिनिखायनो दा जितु जोङो बिपिएफनिफ्राय जाहाथे जितु लुगैदोंमोन बेखौ मोनाखिसै दिनै सरकारानो बायलायलांबाय बेवहा जोङो दुखु नांना थाबाबो जेबो जाया दा जितु मोजां माबायाव फैदो बेखौ जोङो सानहरनानै दोङो आरो मोनसे खोथा नैबे आलिखौ जायखिजाया आं मोसौ दोस्लायनो थांनायाव बा होस्लायनो थांनायाव बेयाव गारि लाबोनानै फटक खेबना लांदो बेयाव आङो मिथियासै सिनायाखिसै मानसिखौ बेयाव सोर मानसिमोन बेखौ आं सोंदोंमोन जे मा खालामनो बेखौ फटक थिखांदो होनना बुंनायाव बे आलिया जाना फैबाय होनना बुंनायाव आंथ' बुंबाय बेयाव बेथ' जायाखै नङा बेखौ जों रायजोआसो खामानिखौ बेखौ मावदो माबोरै नोंसोरनि थिकादारनि खामानि जानो बेलाय होननानै आं बुंबाय आरो बेयाव बे जा बुंनायाव बिथाङा गारियाव थाबनो उथिनानै बिसोरो सालायनानै थांबाय आरो दा बेयावहा बेबायदियाव माबायदि जागोन बे आलिया बा बेखौ हयथ' फट' खेबनानै बिसोर थाखासो लाबोगोन ना मागोन जों बेखौ मिथिसहरा आरो बेबायदि खेबनाया खमाया जाबाय थिग 15 दिनसो जाबाय बे 15 दिननि उनाव दिनै जोङो नैबे नखा खथानि दिनाव बानपानिनि गेजेराव जों आं बेखौ फोरमायहरदो जाहाथे इसोरनिफ्राय जाहाथे सरकारा जुदि नाहरनानै जोंनि आलिखौ मोजां खालामनो होयो आं बेखिनिखौनो जेनेबा बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय। बे लामाखौ गामिनि रायजोफोरानो बानायदोंमोन रायजोआनो बानायदो बे आलिखौ दा रायजोआनो बानायनायाव बिथां सोरबा थिकादारा हयथ' थगायनानै फैनानै हयथ' फट' खेबनानै हयथ' जों बनायदो होननानै हयथ' फैसाबो जानो हानाय थगायनानै बेनिखायनो आं दा बेखौनो बुंदो बे खोथाया हयथ' नंगौना नङा मिथिखाया आरो आलि खोनाया जों रायजोआसो बनायदो बे थिकादारा बिसोर बनायखायाखै जों रायजोआसो बनायदो रावबो थिकादारनि खामानि बेयाव मावाखै थेवबो बिसोरो जाबाय होननानै फट' थिखांना लानो हांदो बेखौ थगायनानै हयथ' फैसा बना जानोबो हानाय बेखौ जों नुहुरस'वाखै थेवबो आं नुनायखिनिखौ आं बेखिनिखौ बुंदो आरो दा नेरसोनखौ जोङो सिगाङावनो नायफिनाखै नायियाव जोङो जेबो खालामनो हायासै मावना होआखै दिनै 15-17 बोसोर जानानै दिनै जों बाथौगुरिया जाबायदि जालांदो अबस्थायानो गैया होनबाबो दाय गैया बेयाव जों माबोरै जोङो सोलिना थानो दिनै जोङो 30 घर 35 घर दोङो बा नेपालिखौ लानानै जों मथा मथि 200-300 घर दोङो बे न'खरा जुदि गासिबो उथायना थांनो गोनांबा बबे जायगायाव थाहैनो जोङो दा बेनिखायनो जोङो सरकारा जुदि मोजाङै मोजां खालामना होयोबा नायफिनहरोब्ला दिनै जोंनि बाथौगुदि गामियाव बा बरङाजुलि खुथियाव बेखौ नायफिननाया मोजां जागोन होननानै आसा थायो आरो